लोमजानासो दं आं र' गैला लोमजागासिनोसो एकदमबारे सिथर गोलैखाबाय नै माबा लोमजानानैनो खर'बो साजोबबाय अयथासार गरमलै थानो हाया रुमबो फांखा होआबानो थानो हाया ओरैबायदि जा गरम आरोना अयथासार गरमखा बोरै जाखो खबर सबर फांखायानो अयथासार गिदिंखायो अयथासारनो Halo lover, boleh jaga kubur-kubur boleh. Beri dong. Không được về vậy nè. Halo lover, boleh dong ra. Amatnya raw ba. Mula betul amatnya. Kuminan kaya raw di ba. Boleh jaga. Halo, bye love. See you. Boleh. Pasal gorong. Hello. Hello, कैसे हो
माबोरै दं लोगोफोर खबर सबर बोरै बेफोरबायदि माथो बस mabelan मैयानिफ्राय लोंजादोरा मैया मावाखैलै खामानिखौनो लोमजानासो दं माबाखौ नाय खिथु गोलैनायखौ नै फिसाफ्रा गरमलै आयौ गरमावल' थासाफ्रा रुमावबो थानो हाया अखा हानायला ओरैबायदि गरम जायोना अयथासार गरम जायो खोमा
लास्टआव आयौ सान्दुंआ हनै गोसा माबासो ओरैबायदि गोसा सान्दुंआ बिदि सान्दुंआव गोसाबा खामानि मावनो हायोलै दाखालिनिफ्राय अखा हाबाय ओरैबायदि गरम जाखायो नै खामानि मावगासिनो